गोबाव सम मानब सेवा एनजिअ खालामनानै खामानि मावबोखांनायनि उनावहाय दिनै आं जा सिद्धान्त मोनसे लादों बे सिद्धान्तआ आं हारसिङैनि नङा जोंनि मानब सेवा दलनिफ्रायनो जों डिसकास खालामबाय लोगोसे जोंनि बिटिआर हालामाव एबा जोंनि बे दतमा समस्थियाव जोबोद गोग्लैसोनाय जायनाखि परिबेस बे परिबेसखौ नुनानै दिनै मोनसे गोसो गाबखांनाय फैदों जों दिनै मानब सेवा जायनाखि एनजिअनि गेजेरजों समाज सेवा खालामनायाव गोबां रांनि प्रब्लेमाव गोबां आरो उसुबिदानि थाखाय जों नांगौबायदि पाब्लिकफोरखौ एबा समाजखौ सेवा खालामनो हायाखैमोन आं ओंखायनो दिनै सानदों जे आंनि बे मानब सेवानि जारनि उनावहाय दिनै मोनसे पलिटिकेल जारनिनि गेजेरजोंहाय आङो समाजनि गांनाय उखैनायखौ बिनिफ्राय बांसिन सुफुंनो हागोन बायदि सानदों खारन समाजाव दिनैहाय खालि सुबुंखौ अनसायनानैल' जाया सुबुंजों लोगोसे जोंनि नांगौ जानाखि सुबिदाफोर जेरखम लामा दालांनिफ्राय आरम्भ खालामनानै एग्रिकालचार सेक्टर आरो बेजों लोगोसे गोबां भेटेनारि सेक्टर बेफोरबायदियाव खामानि मावनो थाखाय डिपार्टमेन्टनि खोब दरखारि जायो आरो डिपार्टमेन्टनि दरखारिसिम हाबहैनांगौबा आं सानदों दिनै बिटिआर सरकाराव अलरेडि इउपिपिएल दोलोआ सरकार सालायगासिनो दङब्ला इउपिपिएल दोलोआव फैनानै बेनि गेजेरजों समाजखौ आरो बांसिन सेवा खालामनो हागोन नामा एबा समाजाव गोग्लैसोनानै थानाय गोबां दालां जाम्फै बा गोबां रोखोमनि पाब्लिकनि जानाखि नांगौथि सुबिदा बे सुबिदाखौ आं एसे बांसिन होनो हागोन बायदि सानदों आरो बेखौ साननानैनो पाब्लिकनि खाथिरावनो आं दिनै मानब सेवानिफ्राय इउपिपिएल दोलोआव जगदान खालामनाय जादों आं सानदों रायजो राजाफ्रा आंखौ सापर्ट खालामगोन खारन दिनैनिफ्राय गभर्नमेन्टआव आं हाबनाय लोगो लोगो गभर्नमेन्टजों लोगो नांनानै आंनि जार्निया आरम्भ जाबाय आरो गभर्नमेन्टजों आंनि जार्निया जेब्लानाखि आरम्भ जाबाय पाब्लिकनि सुबिदा पाब्लिकनि नांगौखिनि जानाखि खामानि बेखौ हयथ' आं गाबोननिफ्रायनो आं आरम्भ खालामगोन आरो आं बेखौ सुलु लागोन सुलु लानायनि गेजेरजों जेब्लानाखि पाब्लिकफोरनो आङो नांगौबायदि खामानि मावनो हागोन एबा बिथांमोनखौ आङो सहाय होनो हागोन अब्ला पाब्लिकफ्रा आंखौ अट'मेटिक गावसोरनो अनसायगोन बेखौ आंहा आसा दङ आंजों लोगोसे दिनै 1500 अलरेडि जगदान लिस्ट बाहाय मोनदों आरो गोबां मानसिखौ जों जगदान लिस्टआव खालामाखिसै खारन मानब सेवाया बेवहाय जेसेबां नुजाफैदों बिनि 90%आनो जों मानब सेवा गोजाजोबखा ओंखायनो जोङो इसेबां लिस्ट जमा खालामनांगौनि गोनांथि सानाखिसै ओंखायनो जों दिनैहाय बिपिएफनिफ्राय फ्राय नियार एबाउट 1000 ना एसे बारा नामा बिदि मोनसे लिस्ट फैदों बेबो जों बानायनाय नङा गामिनिफ्राय फैनानै गावसोर बिथांमोना लिस्टखौ होफैनाय गावसोरनि आखाइजोंनो लिरनाय बेवहाय 1000निबो गोबांसिन लिस्ट अलरेडि बाहाय सफैदों ओमफ्राय आम आदमि पार्टिनिफ्राय बिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट आरो भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोनहाबो बाव फैदों आरो बिसिनि थाबोनाय जानाखि आम आदमिनि पार्टि बिथांमोना बेखौ एसे उनावहाय आंजोंहाय बाहागो लाफैगोन एबा जइन जाफाबावगोन होनना बिथांमोना बुंदों आरो गोबां जायगानिफ्राय दिनैबा सर्ट टाइम जानायखाय फैनो हायाखै बिपिएफनिबो गोबां दिल्लीनिफ्रायबो दंबावो बिथांमोनाबो आंनिसिम मेसेज हरदों जे आंनि गेजेरजों बिथांमोना जइन जाफैगोन आरो जोंजों ज' खामानि मावनो थाखाय बिथांमोना साखाथिया माने थागथियारि जानानै दं लोगोसे सान्थाल समुदायनिफ्राय दहाय फुङाव बिसिनि इयुथफ्रा 35 जन एकदम सेंग्रा इयुथफोर फैनानै आंजों लोगो जाफैदों आंजों लोगो जाफैखांनायनि उनाव बे 35आ गाबोननिफ्रायनो आंजों खामानि मावफासिगोन होननानै बिसोर आंनो खोथा होदों आरो बेनि उनाव 85 जन सान्थालनिफ्राय बे इयुथनिनो बिसोरबो मोनसे उइं बिसोरबो फैनानै बुंदों जे जोंनि जायगाया बिराद गोग्लैसोबाय गथिखे बेहाय नोंथांखौ नांसिगौ जों नोंथाङा जइन जानोसै नोंथाङाबो जोंनि थाखाय डेभेलपमेन्ट खालामबावदो होननानै बुंफैदों दा आङो खोब मोजां मोनदों दिनैनि दिनाव गोग्लैसोनाया नंमारगौ दा बेफोरखौ बेसेबां हायो 2 बोसोर जोंनि गभर्नमेन्ट दं आं गभर्नमेन्टजों थाफानानै मावनो नाजागोन आरो आंहा मोनसे बिसास दं जोङो मानब सेवा मावनानै जेबायदि आवगायबोदोंमोन दिनै गभर्नमेन्टआव थाफैनानै जों बेनिफ्राय बांसिन खामानि मावनो हागोन बे जिनिसखौ आंहा फोथायनाय दं आंनि सायाव बेखौ आं दा जेबो बुंथ'नो हाया खारन बेयो प्रमद बर' सारनि आखायावसो प्रमद बर' सारा पार्टिनि नियम नितिजों माबायदि लाङो बिथाङा माबायदि थिनो बिनि आदर्श बिनि थिननायखौ लानानै आं खामानि मावगोन सारा जुदि सिन्था खालामोबा आं बेखौ बादाबो होनो हानाय नङा बे आलदा खोथा खिन्थु आं सारनि सायावनो आंनि मावनांगौआबो सारनि सायाव दायित्थ' आरो गासिबो आंनि आसायाबो सारनि सायाव दायित्थ' थाजोबगोन